खुलुमबाय, गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। इमान जाम्बा नालै बे गथ'आ, ओरैनो आंखौ बिमा बनायदों। इमान जाम्बा नालै बे फट' एडिट खालामग्राया, इमान जाम्बाना। आंहा एडिट खालामजानाया बोथोरसे जालायलायसिगोन। बेसेबां हायो खालाम, बेसेबां हायो खालाम, जेबो अरजाया आंहा, जेबो अरजाया। बेसेबां एडिट खालामो खालाम। मा बिमा जानानै आंखौ एडिट खालामदों, आंखौ बिमा बायदि एडिट खालामदों आरो। इमान जाम्बा गथ'ना एडिट खालामग्रा। बे एडिट खालामग्राया आंखौ हाबा लाबाय बियो, इमान जाम्बा। मोजांबा नों एडिट खालामना बुंबाय आरो बे जागोन, जेबो नङा। बेबो गाज्रिनि एडिट खालामनाङा, खालामजागोन, बिमाबाबो खालामजागोन। आरो गाज्रि गाज्रि एडिट खालामनाङा। बेबायदि गाज्रि गाज्रि एडिट खालामनायखौ आङो रागा जोङो। बै एडिट खालामग्राया इमान जाम्बा नालै, आंखौनो बिमा बनायदों, उदै गोदोर, जेनेबा उदै गोदोर बनायदों आरो। दे, आङो भिडिअखौ फोजोबनोसै। आं ओरैनो बिनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां जादों, माने बे फट' एडिटखौ नुदोंमोन आरो मानो बिदि खालामदों, मानो बिदि खालामखो, आंखौ मानो लासिं सिं खालामदों होननानै। बिनिखाय आङो बिनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां जादों। दे, जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो लाइक खालामना हो।